उफाय गैला रायजोफोर नै थालिर दंफांनि मै बोगासिनो दं नायदो एजाबो दं है सासे एजाबो सासे नायनो हागोन ओइनो उफाय गैया दासो दै जालाबायदों जोंनाव गायनायनिफ्राय रानथाबजोब्बाय दाखालि मुलि होबाय एकदम गोरान गोरान र' थालिर दंफां बोरैबा जादों ओइ थाबोबाय खना फारसे थारमाने जोंना मालिकखौबो लिंदोंमोन आरो थालिर बोनो थालिर दंफांखौथ' जेने थेने दानना लाबोबाय बिथाङा ओमफ्राय होनबाय दुरुं गैला दुरुंबो लाबोफादै दोंसे होननानै आरोखि ओरैजा ना हमगासिनो दं ना हरनो हागोन र' बिथिङाखौ मिथिया आंनि उनथिंसो दंलै ओइ रोमै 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 आवजार दंफां खाथियाव ओइनो बिथिं सासे दं ओमफ्राय जा सासे दं आं खाथियाव बिथाङा दाखालि बाथौफुरियाव थांना फैनानै आर'ज गाबबोदों जाहैदों बिराद बाख्नायथाव मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो बिथाङा दाखालि मंगलबाराव आर'ज खालामबाय मंगलबारावनो गाखोनानै मंगलबाराव मोनफैफिनदों आरोखि ओरैबायदि मोजां माने जाबाय माने बोरि दख्ला एकदमबारे नै मै बागासिनो दं खामब्रा बोहैदों माने दाउला दाउ मासेनि आरो थ' नायलांबाय थादो बिथांमोनखौनो दिनै मदद लानानै खामब्रा मै होनाय बादि जाबाय आरो आसलथे मोनामोन बिदि मानसिफोरखौ खस्थ' होनो उफाय गैया नालाय हाग्रायाबो ओरैबायदि माने मुलि होब्लाबो माने लावनांगौमोन दा माने माइआ गाखोसिगोन ओमफ्राय नैबे हाग्राया माने गोदोलांसिगोन आरो थ' दिनै मा होनबावनो बेनोसैमोन भिडिअ खालामनाया र' आन्थोर थालांलायगोन दा बोदों आरोखि बिराद हाग्रा नायनो हागोन आं हाग्राखौबो देखायगोन आरो र' देखायगासिनो दं माइबारिया बिदि जाबाय आरोखि दा दंबावो हाग्राफ्रा नैबेबायदि हाग्रा जादों आरोखि दा बेखौ मै बोनानै एसे समायना जाबाय गाबोन समफोर माने दैया जाजोब्बाय नालाय गाबोन समफोर माने समायना नुसिगोन आरो नै बिथाङाबो जोंना बोगासिनो दं ओरैबायदि हाग्रा जादों माने बेखौ जों ओरैनो माथा खुलाबो होनो ओमफ्राय आखाइ हाग्राबो होनना बुङो आरो दा बेखिनियामोन माखासे बोबोजोब्बाय जोङो ओइ हाफु दरसे बारनायनिफ्राय आरोखि सिमाया एजा दंबावो आदाया एजा बोगासिनो दं मालिकआ ओइ जाना नागिरदों आरोखि नुहुरदों मोजां नायबा नुहुरगोन बै दंफां खाथियाव दं आरो दा बोबाय थानोसै जोङो भिडिअ खालामनो बारा समबो गैया होमब्लाबो मोनसे कन्टेन्टनि थाखाय लाबोबाय आरोखि